खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 17 जुन 2025, मंगलबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन, देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनांखौबो मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। वृष राशि, गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन आरो आयाबो बांनो हागौ। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौबो दिनै मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि, गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ। मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोसोनि बोलोआ दिनै बांनोबो हागौ। मावलांनाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि, गिबि हांखो द ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय बांगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। बिमा बिफानि अननाय आबोरखौ मोननो हागोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोर मोननानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन आरो माबा नङा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि, गिबि हांखो म थ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। सोरजोंबा थगायजानोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। खहा जानांनोबो हागौ। न'खराव अननानै फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि, गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोद उसुखुथु जागोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ। तुला राशि, गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों दिनै बाख्नाय जानोबो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननाय आरिफोरखौ दिनै मोननो हागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनोबो हागौ। समाजावबो मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि, गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। समाजाव मान बांगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। अब्लाबो नाथाय माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। गुबुननिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा नाथाय अब्लाबो देबार नांनोबो हागौ। गोसोनि बोलोआबो लोरबां जानोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानोबो हागौ। सानाय सुनायाबो बांनो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। धनु राशि, गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला गाहाम। मकर राशि, गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। गोबां जेंना जेंगोनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो दिनै गोब्राब जानोबो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ दिनै मोननो गोब्राब जानोबो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हायोब्लाबो माबा ना मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कुम्भ राशि, गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। थार लोगोजों बहाबा लोगो मोनलायनोबो हागौ। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आरिफोरखौ मोननो हागोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव दिनै अनलायनाया बांनो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो द स। दिनैनि साना जोबोर मोजां। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। जेरावबो जाफुंसारगोन। गोदान खामानियाव दिनै आखाइ जेननो हागोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ मोननो हागोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।